hụdele लिंहरबायलै थांखौ बे थांखाबायद्रा लिंहरबाय रोङालै जाबाय नोमबाजों थाफादां नोमबाजों है आं रोङालै मा गोमादों मा थनिया सिन्देल दाबो महाय सिंगुलै नङा सिंगेलसो मा सेन्देलसोलै सिन्देल लाइफां बारायबावबाय आथानाव आथान बुरिसो जाहैबाय माथो नाथाय रोजानसे हाया माथो बेखौ जानांगौमोनलै हानना हरदोलाय नै मबाइल नै बेखौहाय हरदो नै ओरैनो गलिफ्रा नैखौ जाग्रो जादों बेखौ जाग्रोला बेखौ जाग्रो आं खमाय दाहाय दोनदो हाबला बै बिरा दोनसा दोन हानना हरदोलै थिगारा जिङा ए डाइरेक्ट गावलां जायो मानगौमोन दिसथाबसोलै इसेबो हानना हरदोलै सिंखौनो माखोरा आइ खालामदो जाबाय आङो केसबाबो गावखादोंलै खालामदो मेसिंआवनो अखा हाना मिथिखागौना मा नांगौ सेन्देलसोलै महायदो दं हानना हरदो महाय दं आं थांनायसोला न'आव दं महाय दं बै आलिनि दखानाव आलेमनि दखान ए नों बिना लायदोला खायनो हासुदैजों ना मारा नोगो हासुदै मोननांदों माथो हानना हरदो हानना हरदोलै ओरै गावदो ओरै गावदो ना हानना हरदो ररा ओइ अफिसियेल ब्र ओइ बरगयारि सार नमस्कार लाइभ नायनायनि थाखाय हानना हरदोलै हानजि दाखामसै महायदो गारखोना दोनदों नोंलाय लाइफां बारियाव लाइफांबारियाव ओमफ्राय माथो दखानाव होनदों लाइफां बारियावसो गावदोंलाय लाइफांबारियाव बबे लाइफांबारि बै लाइफां बारियाव बबेयाव असिबें असिबें मा जा असिबें फाथैजों हाथायजों ओमफ्राय नङा मोजो नोङोलाय उसिगुरियाव उखिगुरियावसो फिननांगौलै जालेना गावनिया हेलौ ब्र हरदोला खैला मैलायाव दं आं खैला मैलायाव हासुदेर जोब मा लादों साला थनिया सेस मोनामग्लुंजोब्बाय नै ब्र नै मा गोमादों नो थनिया महाय ए हानना हरदोलै लांनायसोला बेले थांबायमोन ना एसे लादों अयथासार मोनामदों ब्र इजोंबो खामोना हामा हाबोलै हानना हरदोलै माखौरा सेन्देललै ओइ नों हिनजावलाबा मैनि हिनजावलाय जादो दे र हानना हरदोलै माखौरा सेन्देललै थिग खोनाहोन दे थिग खोनाहोन हानना हरदोलै माखौरा सेन्देललै गैयालै सेन्देल गैया थनिया हरदोलै नों हिनजावलाबा हानना हरदोलै ना नों हिनजावलाबाय थनिया मैनि दिनै गोसोथोनिया गैयालै गैया माथो दङ हानना हरदोलाय माखौ ला सेन्देललै जि दाखामसै बोरैबाला मा खेबसे नांसिनग्रा मै थाङा हानना हरदोलै माखौरा सेन्देललै ओमफ्राय नों हासुद्रेदों ना माथो आं न'आव थांनायसोला